हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव दिनै सानडे तो बिनिखायनो नोंथांमोननो मोनसे कमेन्ट्सखौ लानानै भिडिअ खालामबाय जे जोंहा मिनिस्ट्रि अफ लेबार एन्ड एमप्लयमेन्टआवहाय स्ट्रं कार्ड सोलिगासिनो दङ आरो बेयाव गोबां कमेन्ट्स फैदोंमोन जे जायफ्रा स्टुडेन्ट्स एप्लाइ खालामनो हागोन ना हाया बेनिफ्राय फिउचाराव जब मोनगोन ना मोना गभर्नमेन्ट जब स्ट्रं कार्ड एप्लाइ खालामबा दा बिनिनो आं नोंथांमोननो भिडिअ खालामबाय जाहाथे नोंथांमोननो गासैखौबो क्लियार जायो। दा लोगोफोर बे मिनिस्ट्रि अफ लेबार एन्ड एमप्लयमेन्टनिफ्राय बेखौहाय लन्च खालामदोंमोन स्ट्रं कार्डखौ 2021आव जायनि जाउनाव दासिमबो सोलिगासिनो दं एप्लाइआ आरो बेनो जाबाय आनअर्गानाइज वर्कार्स एबा जायखिजाया बिथिङाव खामानि मावग्रा गभर्नमेन्ट जबनि अनगायै। दा लोगोफोर गोबां कमेन्ट्स खालामदों जे स्टुडेन्टफोरा एप्लाइ खालामदों नाथाय खायसे खालामाखै आरो खालामनो हागोन ना हाया। दा नोंथांमोना खालामनो हायो नाथाय माखासे एनसिअ कड दङ बे कडजों नोंथांमोना गोरोबनांगोन अब्लानो एप्लाइ खालामनो हायो। दा लोगोफोर स्ट्रं कार्डआव माखासे रां हाबो होनना बुंगासिनो दङ नाथाय राङा मारै हाबो बेनि माखासे सिस्टेम दङ बे सिस्टेमजों थांबासो रांखौ मोननाय जायो। बेनो जाबाय पेन्सन स्किम मोनसे दङ बे जाबाय मानधन। बे मानधननि गेजेरजोंसो नोंथांमोना रां दोननांगोन। नोंनि रां दोननाया नोंहा बैसोआ 18निफ्राय 40 इयार्ससिम दोननो हायो बेनिफ्राय नोंथांमोनाहाय 60 इयार्ससिम दोननांगोन। नोङो 18निफ्राय 40 इयार्सनि गेजेराव थानाय जानांगोन बेनिफ्राय 60 इयार्ससिम नों दोननांगोन आरो जेब्ला 60 इयार्स जागोन अब्ला नोंथांमोना 3000 इन्सुरेन्स मोननाय जागोन बेनो जाबाय पेन्सन स्किम आन्डार मानधन स्किमाव। दा नोंथांमोना मोनसेल' बाथ्राखौ मिथिनांगौ जे स्ट्रं कार्ड थायोबा गभर्नमेन्टनिफ्राय माबा मोनसे बेनिफिट्स मोनगोन होनना बुंखादों गभर्नमेन्टआ जेला थ' नोंथांमोना फैबाय थानाय समाव माबा मोनसे मोननो हागौ नाथाय नोंथांमोननि एकाउन्टआव डाइरेक्ट 3000 हाबनाय जाया। दा लोगोफोर बेखौनो नोंथांमोना डिटेल्सखौ होबाय। दानिया फैदो जे गभर्नमेन्ट जब मोनगोन ना मोना जायफ्रा स्टुडेन्ट दायो प्रेजेन्टलि एप्लाइ खालामनायफोरा गभर्नमेन्ट जब मोनगोन ना मोना। दा जोंहा जिखुनु जाया माबा मोनसे जब एप्लाइ खालामबा प्रेजेन्ट अकुपेसनखौ जों होनो हायो खायसे काल्टिभेटर बा खायसे जायखिजाया बिथिङाव सेल्फ एमप्लयड होयो। दा बेबादिनो नोंथांमोना बे सेम प्रसेस दायो जोंहा प्रेजेन्टलि जायफ्रा स्टुडेन्ट्स एबा जायफ्रा जायखिजाया स्टुडेन्टनि समाव दङ नोंथांमोना एप्लाइ खालामदोंबा दायो प्रेजेन्टलि जब गैया नङा होमबा थ' नोंथांमोना फैबाय थानाय समाव जब मोनगोन आरो जब मोनोबा मा जायो थ' नोंथांमोननि गासैबो डाटाया नैबे स्ट्रं कार्डआव हाबना थागोन जेरै नोंथांमोननि गासैबो एकाउन्ट नाम्बार लाखादों नालाय बेनिफ्राय नोंथांमोननि एकाउन्ट नाम्बारा आधार कार्डजों लिंक थाजोबखायो बयनाबो। दा बेखौनो जेब्ला नोङो साख्रि मोनहैगोन अब्ला नोङो नैबे कार्डखौ हारसिंनो डिएक्टिभ जानायखौ मोनगोन। मानोना जायनि एकाउन्टआव सेलारि ट्रान्सफार खालामनाय दङ अब्ला बे स्ट्रं कार्डआ हारसिंनो डिएक्टिभ जागोन आरो नोंनियाव जेबो सोलिनाय नङा आरो नोङो फैबाय थानाय समाव जेबो बेनिफिट्स मोना। देट मिन्स नोंथांमोना जब मोनो जेबो नङा स' नोंथांमोना दायो प्रेजेन्टआव जेबो खामानि गैयाब्ला अब्ला बे कार्डखौ एप्लाइ खालामनानै दोननो हायो आरो जेब्ला नोङो साख्रि मोनगोन अब्ला नोंनि गासैबो डिटेल्सआनो थाजोबखायो नालाय बेखायनो नोंथांमोननि कार्डआ हारसिंनो देनांहाय खामानि होयै जागोन। दा नोंथांमोना सिम्पल बुजिबाय जे नोंथांमोना साख्रि मोनोब्ला हारसिंनो बे कार्डआ बन्द जागोन नोंनि एकाउन्टआव जेबो प्रब्लेम जानाय नङा। दा बेखिनियासोमोन लोगोफोर नोंथांमोननि प्रब्लेमा जे गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन स्ट्रं कार्ड खालामबा स्टुडेन्टफोरा उनावहाय गभर्नमेन्ट साख्रि मोनगोन ना मोना थ' बिनि सायाव गिनाय दङमोन जेबो गिनांगौ गैया बाट नोंथांमोना खालामना लानो हायो आरो खालामा नोंनि गोसो। थ' स्ट्रं कार्ड एप्लाइ खालामबा 16 इयार्सनिफ्राय 59 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हायो आरो जायफोरा लेबार खामानि मावग्रा जायखिजाया बिथिङाव खामानि मावग्रा स' नोंथांमोना खालामना लानाया जोबोर गोनां। मानोना फैबाय थानाय समाव जुदि गभर्नमेन्टआ माबा मोनसे स्किमफोर होयोब्ला नोंथांमोना बे कार्ड थाबासो मोनगोन होनना बुङोब्ला अब्ला लोगो लोगो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनानै लानो हागोन। दा बेनिसिम लोगोफोर स्ट्रं कार्डनि माखासे डिटेल्स थ' नोंथांमोना बुजिबाय जानांगौ। थ' बेनिफ्राय स्ट्रं कार्ड डाउनलड खालामनाय आरो डाउनलड खालामनो हायो स' नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदों बेनि सायाव भिडिअ नांगौबा स' नोंथांमोना कमेन्टआव येस बुंबानो हागोन आं नोंथांमोना लाना फैबावगोन नाथाय आं सिगाङावनो खालामखाबायमोन रिकभारि खालामनायखौ। दा नोंथांमोन नांगौबा आं नेक्स्टआव भिडिअ खालामगोन माबोरै डाउनलड खालामो रिकभारि खालामो आरो माबोरैहाय मबाइलजों एप्लाइ खालामनो हायो स' नोंथांमोना नेक्स्टआव फुल भिडिअ मोनबावगोन जुदि नोंथांमोना नांगौ जायोब्ला। थ' बेनिसिम लोगोफोर स्ट्रं कार्डनि माखासे लेटेस्ट आपडेट।